thanggwn Jesedin harge be Bodolandखौ thwi thang सोरजिनो थाखाय दाबोनो आंनाव firm decision दङ। फैगौ बड'लेण्डनि सुबुं समाजानो स्ट्रेटेजिया ओरै जागोन फिजिकल मुभमेन्टखौ अलरेडि बर'फ्रा फोजोबखांबाय मा रोखोमै दावहा नांनांगौ मा रोखोमै डेम'क्रेटिक मुभमेन्ट खालामनांगौ मा रोखोमै हाथियारजों दावहा नांनांगौ आर्म्स स्ट्रागोला सिरिज मोननै बारबाय। One is led by the BLT, the second is led by the NDP. Armed struggle was जोब्बाय, democratic struggle was जोब्बाय. Sacrifice, supreme sacrifice, physical sacrifice. मानसि थैनांगौमोन, थैबाय not less than 5,000. जोंनाव जेसेबां थैदों, खुनु स्टेटआव रायजो बिनानै बिदिखौ थैयाखै। आं टटेल सानबाय not less than 5,000. 6 बोसोर मुभमेन्टआव थैनाय 1113 जन बेसेबां जादों BLTनि आमोलाव थैनाय NDPनि आमोलाव थैनाय माखासे पिटिसिनि मावथिफोर थैनाय बेखौ ज' सरजाबनानै जे 5,000नि बारा आं दा मोनसे लिस्ट बानायनानै अलरेडि गभर्नमेन्ट रिभिनिउआव होबाय। दा जोंनि स्ट्रेटेजि जाबाय इन्टेलेक्चुयेल वार मुभमेन्ट अफ इन्टेलेक्चुयेल कालचारनि डिबेटनि मुभमेन्ट अफ डिबेट जे बबे ग्राउन्डआव आन्डार व्हाट ग्राउन्ड अन व्हाट कनसिडारेसन अन व्हाट जास्टिफिकेसन बर'फ्रा आलादा रायजो मानो नोंसोर होआनाया जास्टिफाइड ना जोंहा मोनखाथारनांगौ जोंनो होथारनांगौ होननाया जास्टिफाइड ours is more justified than yours denied जोङो जे होआ होनदों नोंसोर जास्टिफाइड नङा मालायनो होजोबखांबा जोंनो मानो होआ why नागाफ्रा जुदि मोननो हायो मिजो मोननो हायो बा गार' खासि जयन्ति एग्ला मोननो हायो अरुणाचल मोननो हायो why the Bodos of Assam and we the Bodos are the single largest tribe in entire North India. North India जेसेबां ट्राइबेल दं बे ट्राइबेलफोरनिख्रुइ बांसिन अनजिमानि सुबुं बिसान गोनां ट्राइबेला जाबाय। If this is the logic, if this is the case, why the genuine demand of Bodos cannot be granted by the government of it? आं सिगांनि बायदि बयनिफ्राय मोनाब्लाबो माखासे असमिया बुद्धिजीबि गोरों मानसिफोरनिफ्राय जोबोद मदद अननाय सिम्पेथि एसे मोनगोन आरो बिदि खामानि दिल्लीयावबो जोंखौ बिदिखौ मोनग्रा मानसि दं गोदो गोदाय खिन्थु जोंहा बे थांनाय प्राय 17 बोसोराव बे बिटिसिखौ लानानै आरो गोजोन थाबाय हिसाबै जगाजगा बिसिन जादों जगाजग बायदों 2014 सोनिफ्राय आङो दिल्लीयाव थांफिननो हायाखै बेनि गेजेराव 6-7 बोसोर आंहाबो एकदम डिसकानेक्ट जानानै थायो मानसि दा थेवब्लाबो आं स्पिरिटखौ मेनटेन खालामगासिनो दं आरो आं जेसेबां थांगोन जेसेदिन हागोन बे बड'लेण्डखौ थै थां सोरजिनो थाखाय दाबोनो आंनाव फार्म डिसिजन दङ आं जेसेबां थांगोन जेसेदिन हागोन बे बड'लेण्डखौ थै थां सोरजिनो थाखाय दाबोनो आंनाव फार्म डिसिजन दङ। गोबां आनसलिक लेभेलनि एबसुनि मावथिफ्रा राजनिति बुजिगासिनो जायगा जायगायाव जोंबो नांलायगासिनो दं इउपिपिएलनि मानसिया गोबां नामफा जाबाय 1986 आव उपेन्द्र ब्रह्मखौ जों प्रेसिडेन्ट बानायदों रुंसार बिनि उनाव एबसुनि संबिधानखौ सोदांनो लुबैदोंमोन बे कनफारेन्स उनाव सेन्ट्रेल डेलिगेट कनफारेन्स जाहैदों माबायाव नगाव जिल्लानि दिं बाथाबारि आं माखासे आरो बे संबिधानखौ सोदांनाय एमेन्डमेन्ट ड्राफ्टिं कमिटियाव आंबो दङ बेयाव मोनसे बाथ्राखौ लिरनाय जादों जे एबसुआ जुदियो नन पलिटिकेल अर्गानाइजेशनब्लाबो जाथिया जुदि अलखद अबस्थायाव गोग्लैब्ला पलिटिकेल मेटार्स इस्युखौ लानांब्लाबो एबसुआ थैथां खामानि मावगोन दरखार जायोबा आन्दलन आं गुलि गुलि बुंगासिनो दा आजादि गासै गेजेराव जा जाबाय भुला जालांबायखौ नोंसोर दा सिगां जाबानो जाबायलै बेखायनो जों बयखौबो वेलकाम खालामदों आपिल खालामदों लासै लासै सम्भब इउपिपिएलखौ गारनानै बिजेपिआव थानाय मानसियाबो गारना फैनानै एबसुआबो हयथ' लासै लासै जोंनि मुंखौनो बाहायो जों बेखौ नाजाबाय थागोन जों रावखौबो गारनानै सोमावसारनायाव खालामनानै
आं बेखिनि कनक्लुजनाव दोनबाय आरो